खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिमांनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबावबाय आसा खालामो लोगोफोरा मोजाङै दङ आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय रुमाव थायै थायै बिराद बरिं नांबाय आरोना ओमफ्राय सासे लोगोजों आंजों बेरायनो फैदों आरोना आं लोगोनि रुम खाथियाव आरोना आंनि रुम खाथियाव आरो ओमफ्राय रुमाव थानो बानानै साहा आरि लोंखांनानै मेथाइ आरि जाखांनानै ओमफ्राय ओरैनो थाबायनो फैबाय आरो पाब्लिक प्लेसावहाय आरो लामा सेर सेर आरोना मेन रड सेर सेर आरो ओमफ्राय गरमबो नालाय थाबायनो बिराद मोजां जायो आरोना लोगोफोर नै नायनानै ला भिउसफोरा आरोना ब्लगखौथ' मोनखायाखै लोगोफोर आङो जेरावबो थांनोबो मोनखायाखै ओमफ्राय ब्लगफोरबो मोनखायाखै नालाय ओंखायनो सानबाय आं बेखौनो दसे मा होनो इभिनिं वाक खालामनायखौनो एसे देखायबाय आरोना लोगोफोर बेखौनो नायसाबदों आरो नै बेकग्राउन्डखौ नाय लोगोफोर बिराद मोजांखा आंखौ नायनाङा दे लोगोफोर बेकग्राउन्डखौ नाय गोसोआलाय सानो आरोना लोगोफोर बिराद ब्लग लाबोनो खिन्थु जेरावबो थांनायबो जाया आरो समाबो मिलाया नालाय ओंखायनो लाबोनाय जाया आरोना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर आङो रिल्स बानायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय लाजिनानैनो जायासै आरो खिन्थु रिल्स बानायबाथ' बिराद मोजांमोन आरोना प्लेसआ नै साइकेल सालायबावोसो जों थानाय साइडआवबो आरोना गामियावल' सोलिया साइकेला सब गामियावनो सोलियो दाबो सिटि एरियाब्लाबो ओमफ्राय रिल्स बानायनो बिराद आसा थासिगोन आरोना आङो ओमफ्राय मानसिफोरबो बिराद दं आरोना साइडआव ओमफ्राय आङो लाजिनानै बानायनाय जायासै आरोना ओमफ्राय रुमाव थाबालाय एक्टिंफोरा एसेबाबो सोलोंनानै लानाय जायो आरोना खालामनाय जायो खिन्थु बेहायलाय आरो लामा सामालाय ना एक्टिं रोङा मा रोङा आरो मोसानोबो रोंखाया नालाय ओमफ्राय लाजिनानै बानायासै आरोना आं लोगोफोर बानायनोथ' बिराद गोसोमोन आरो जायासै नै भिउसखौ नायनानै ला लोगोफोर मोजांथार दा बारा मानसि फैयाखै आरोना एसे मोनाब्लि जाबासो बिराद मानसि जायो आरोना बेहायबो माबायदि मोनदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो प्लेसखौहाय लोगोफोर नै बिराद एलबाम बानायनो मोजां जागोन आरोना जायगायाहाय आंबो आसा थाबाय लोगोफोर रिल्स बानायनो मुथि जानायखाय मेङोहाय लोगोफोर दाना बिरादनो उफाय गैया मोदोमबो बारायबाय नालाय मेङो थाबायनो हाला दानिया